Ayo disemua ini orang sih gelar lagi. Ambil price. Wow, wow, wow. Let proof lagu pernah lagi tadi. Paso, fire bandre. जोंनि आइनाय प्राइजफ्रा बेयावनो दं आरो मा दं आंबो मिन्थिया आरो दा देरहानानै उइनार जानानै बेखौ खेंनानै नायबासो नुगोन बेयाव मा दं मिन्थिया आरो स' हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे ब्लगआवहाय फिन खेबसे बरायफिननो बावलायबाय आरो बयखौबो ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम इन्जय खालामलांबाय थादो दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन होनबा नोंथांमोना थाम्बनेल बा टाइटेलाव नायना एसे मिथिखाबाय जानांगौ बिराद गोबावसिनमोनलाय आरो आंनि चेनेलाव बटल गेम लाबोया सिगां मोनथामसो लाबोखांबायमोन दिनै मोनसे फिन खेब बटल गेम लाबोलायबाय आरो ओमफ्राय जोंजों लोगोसे मा दं होनबा जों ओरै सानैजों चेलेन्ज खालामगोन आरो जोंनाव नोंनिफ्राय माखासे नैबे गेलासखौ जों प्राइजफोर लागोन आरो बेवहाय मा प्राइज दंबा मिथिगौ आरो दा उइनार जानानै बा देरहानानै जायखौ खेंनानै नुगोन अब्लासो मिथिसिगोन आरो मा दङ ओमफ्राय जोंनाव दा 1 टाइमाव जागोन आरो खेबसे गारखोनानै जेनेबा गसंबाय अब्ला बे गारखोफिननो मोननाय नङा आरो बेनिफ्राय बे सासेसो गारखोफिननांगोन बेबादि गसंनो हाबाथाय जों बे प्राइजखौ मोनगोन आरो जों दा चेलेन्जखौ स्टार्ट खालामलांसै ना मा होनो जों दा चेलेन्जखौ स्टार्ट खालामलांसै लोगोफोर हानाय मानि नायलांबाय थादो बेनिफ्राय लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर जों जागायजेनसिगोन दा दे ट्राइ खालामग्रोदो ट्राइ गैला डाइरेक्ट जागायनाय आरो नों जागायजेनबाय दानिया प्राइसआबो मा दङ दा नैबेखौ लानोसै आरो प्राइसखौ बिनिफ्राय लेखा थरनाय दं नै लिरनानै नायनोसै आरो लाइभ प्रुफ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर मा दं प्राइसआ नै नोंथांमोना नुबाय जानो हागौ आंथ' दाबो माबे लेखा खोख्लैनायसो होनसै पन्सास नकल नङा दे लोगोफोर नै नकल साननो हागौ अरिजिनेलसो पुरा अरिजिनेल मानि 50 रुपिस 50 Oh! Wow! Lấy lên một bài nhạc số. Không được rồi, không được quay. 100 on a kilo. Ser लोगोफोर चेलेन्ज खालामनो गोसो नै बटल पसंद आरो प्राइज लानानै थां गोसो बायदि आरो दा नै नेक्स्ट टाइम जइन जाफैबानो जाबाय बयबो जोंजों wow! Ayo! Wow! 100 divided 200. Sudah, ayo. Berubah pasti. Wah, 50 rupiah. Apa mau dijatuh?
Ayo disombong lo nasi gelem lele. Ambil price. Wow, wow, wow. Left group lagi berdua lagi tadi. Paso, fire bandre. Wah. Yes, bis terakhir bis. Kayak siapa bilang lagi dan semoga mentang sih cepetan sih. Wow, 100. Bisa. Bangun sampai wait 20 rupees 20 wow bukan yang nak bawa kasih dengan angin musan lagi wah dan ini only one level serving couple of organized challenge Sistem gede kan udah lagu 500, 100, 600, 650, 70, 90, 619 में आने 690 taka ada. Nah, sini ke. Kita sini ke 200, 300, 350, 370. Soalnya bukan jenis challenge kan baik nih. Nanti siapa mau di challenge kalau nanti bisa mungkin next time sebab project yang challenge aku join zaman sebab di mana level 3 awalnya challenge kalau nanti lanan tangga nih. Mereka jenis challenge aku sebenarnya yang video gue baru tuh mereka sekali gue channel aku video gue nanti just enjoy kalau baik. So ini semua kejenis habar sini laporan like comment share subscribe kalau nak benda baik ini semua kejenis habar video gue just nih habar yang video gue baru tuh share. So video ini nanti lebih banyak lagi. Bye bye.